खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउट्युब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ जोंनि बर' मानसिफ्रानो हुमखि एबा गिनायखौनो सोलोंबोआखै। बाथ्राखौ बुंदों UPPL नि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथाङा। थारैनो जों दायो बयबो मिथिगौ आरो गोबां समाजारि बिजोंफोराव जोबोद गोख्रैयै गोसारगासिनो दं जे राजु नार्जारी आरो अरुप कुमार दे बिथांनि गेजेराव दान्थे बिदान्थे जानाय बाथ्राया नंगौ। थांनाय बावैसो सिगां उदालगुरियाव BJPनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लाहैनाय समाव अरुप कुमार दे बिथाङा बिटिआर सरकारखौ गोसो जायोब्ला 1 सेकेन्डआवनो सिफायनो हायो होननाय बाथ्रानिफ्रायनो सानैनि गेजेराव दायो खौरां बिजोंनि गेजेरजों सासेया सासेखौ बाथ्रा दान्थेलायबाय थानायखौ गोबां नुनो मोनफ्लायबाय थानाय जादों। मख'जाथावदि बेबायदिनो आरोबाव अरुप कुमार दे बिथाङा राजु नार्जारीखौ सोर होननानै बुंनाय जादोंमोन आरो बेफोरखौ लानानैनो राजु नार्जारीया खर' सानो नाङा होननानै बुंनाय जादोंमोन। नंगौ, बेफोर बाथ्रानिनो फिननाय होनाय रावै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंदों दि अरुप कुमार दे बिथाङा आंखौ सिनायखानाय नङा मानोना बिथांनि लामाया आलादा, आंनि लामाया आलादामोन। बिथाङा सासे थिखादार आरो आं सासे समाज सिबियारि। गावनि फरायनायखौ जोबनायनि उनावनो आङो गोबां रोजा रोजा सुबुंफोरखौ हेफाजाब होबोदों आरो सोरबाया सिगिनो हुमखि होनो सानदोंब्ला समासो लस जागोन मानोना राजु नार्जारीया सोरनिबा हुमखि एबा सिगिनायखौ गिया। लोगोसे बर' मानसिफ्रानो हुमखि एबा गिनायखौ सोलोंबोखायाखै बेबादि बुंनाय जायो। बेनि अनगायैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव जों बिटिआरआव मोननै लक सभा बियाब बिनायखौ गोबाव खालामनो थांखिजों बेबायदि बाथ्राखौ सोरबा सोरबाया बुंबाय थादों होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावदों मानगोनां राजु नार्जारी बिथाङा। आथिखालाव दायो सार्केल अफिसफोराव हानि खामानि दामानिफोरखौ बन्द' खालामनानै दोननाय जाबाय। थारैनो बेयाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि आखाइ दं। बिथाङा आसामनि BJP दोलोजों लोगो नांनानै बेबायदि खामानिखौ मावगासिनो दं नामा? जोंहा मोनसे सन्देह दं। बाथ्राखौ बुंदों क'क्राझार जिल्ला आसाम जातीय परिषद हानजाया। मिथिनाय बादिब्ला मैया क'क्राझार जिल्ला आसाम जातीय परिषदनि दैदेननायाव गसाइगावआव मोनसे जिल्ला माइनरिटि शक्ति कमिटि दानाय जादोंमोन जेराव बिथांमोनहा फैबाय थानाय समाव 2024, 2025 आरो 2026 मायथाइयाव जानो गोनां गुबुन गुबुन बिसायख'थिफ्राव बिजाथि होनाय थांखिजोंनो गावसोरनि दोलोखौ गोहोगोरा खालामनाय। मख'जाथावदि बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बादिब्ला 2003 मायथाइयावनो BTC सुक्तियाव थानाय मथे 2003 मायथाइनि सिगां थाफैनाय गासैबो सुबुंफ्रानो BTCनि थागिबि। नाथाय BTCनि थागिबिब्लाबो बिसोरनि मोनथायफोरखौ जेबो होआखै होननानै बिथांमोनहा बुंदों। अदेबानि दायो सार्केल अफिसफोराव हा-हुनि खामानिफोरखौ बन्द' खालामना दोननाय जाबाय। बेयाव थारैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि आखाइ दं होननानै बिथांमोना गोख्रों रावजों अजद होनाय रावै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। बिजनीआव गोबां बिबांनि गान्जा हमजादों। जों बयबो मिथिगौ आथिखालाव दाब दाब जायगाफोरनिफ्राय गोबां बिबांनि ड्राग्स गान्जाफोर हमजानायनि खौरां मोनबाय थानाय जादों। नंगौ, थारैनो बेबायदि जाथाया बिजनीआव बांसिन जाबाय थानायखौ जोङो नुबाय थानो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो बिजनीनि फानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं गरायमारि गामिनि आजबाहार आली
मुंनि सासे सुबुंनि न'निफ्राय गासै 221 नि बारा ग्रामनि बारा गान्जाखौ हमनो मोननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बेजोंनो गासै 7था फिसा फिसा प्लास्टिकनि थेमायाव आबुं ड्राग्सजों बुंफबनाय माखासे ड्राग्सबो बोखांनो मोनदेरफानाय जादों होनना मिथिदों। मख'जाथावदि बे खौरांखौ मोननानै आजबाहार आलीआ पुलिसफोरनि नागिरनायखौ खोथाखौ खोनानो मोननानै गिबियावनो खारखोमाना थानाय जायो। लोगोसे पुलिसफोरा दासिमबो आजहार आलीखौ हमनो मोनाखैब्लाबो नाथाय बिथांमोननि नायबिजिरनाया दायो सोलिगासिनो दं होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जिल्लानि सिङाव थानाय दतमानि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जिल्लानि गासै 21था दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव गोग्लैनाय अंडर-13 जोलुर बादायारि हौवासाफोरनि बादायलायनायखौ मैया 16 जुलाइनिफ्राय जागायनाय जाबाय। मख'जाथावदि मैयानि जागायनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीया बाहागो लाफैनानै गोबां बेसेनगोसा बिबुंथिफोर लाखिनाय जायो होनना मिथिनो मोनदों। लोगोसे बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाफैबावदों खोरोमदाव औवारी दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बिथाङाबो। बेनि अनगायैबो गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी आरो गोबां मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। थारैनो बेनि अनगायैबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुंसा बसुमतारी, क'क्राझार गार्लस कलेजनि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी, बिटिसिनि सिइएमनि राजखान्थियारि एडभाइजार डक्टर बेरलाव केखारजी जों लोगोसे गोबां मेलेमजिबि बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लाफैनो हादोंमोन होनना मिथिनाय जादों। लोगोसे बिटिआरनि इएम उखिल मुसाहारि बिथाङाबो बाहागो लाफैनाय जायो। फारसेथिं मैयानि जागायनाय गेलेनाय हाबाफारिखौ किक अफ खालामना होयो भारतनि 20 बोसोर बैसो सिंनि आइजो जोलुर हानजानि केप्टेन अपुर्णा नार्जारी बिथाङा। क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटेलाव रुपनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवदों। जों बयबो मिथिगौ रुपनाथ ब्रह्मआ बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल सुबुं हारि माहारिफोरनिनो सासे गोख्रों दैदेनगिरिमोन। थारैनो बिथां गेदेमानि बिहोमाखौ जों सुंद' समाव बुंनानै फोजोबनो हाया आरो बे सुंद' समाव बुंनानै फोजोबनाया गोब्राब। नंगौ, बिथाङानो बर' हारिनि गिबिसिन मन्त्रि जानो हानाय सुबुंमोन। लोगोसे ट्राइबेल सुबुंफोरनि गेजेरावनो बिथाङा गोबां बिहोमा होलांदोंमोन। बेनि अनगायैबो थुनलाइ बिथिङाव गोबां बिहोमा बिथाङा होलांबावदोंमोन। थारैनो बेफोरखौ नोजोर बोनानैनो दायो साफ्रोम गेदेमा सुबुंफोरखौ मान होनानै प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि बानजायनायाव दाब दाब जायगा आरो थावनिफोराव बिथांमोनखौ मान होनानै मुसुखा बेखेवनाय हाबाफारिखौ लाबाय थानाय बायदियैनो मैयाबो क'क्राझाराव थानाय आरएनबि सिभिल हस्पिटेलाव बिथां गेदेमा रुपनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बेखेवनाय जायो होननानै मिथिनो मोनदों। मख'जाथावदि मैयानि बे मुसुखा बेखेवनायखौ बेखेवनानै होफैदोंमोन बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोनहा सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ बर' रावजोंनो मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामो होनना आसा खालामनाय जाबाय। लोगोसे अल बेल आइकनखौबो थुनानै लागोन होनना आसा खालामबाय। मानोना अल बेल आइकनखौ थुनाय लोगो लोगो आं जेब्लानो भिडिअ आपल'ड खालामगोन नोंथांनियाव गिबिसिन भिडिअआ थांग्रोगोन। स' दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।